खुलुमबाय आं नैबे गोदानै खुलिनाय मेब्ला सिखारि इउटिउब चेनेलनिफ्राय बयखौबो नायगिरिफोरखौ आङो बरायो। आङो बड' एलबाम भिडिअ बानायनो लादों। आं नैबे लकडाउननि समाव स्कुला बन्दखाय जथावथाव अदाल खुनाय होननाय मोनसे बाथ्रा दङ, बर'नि बाथ्रा फान्दाय। बे हिसाबै आङो मोनसे सम मोननायखाय मोनसे बड' एलबाम बानायनो नागिरदों। आं गावनो बे एलबामनि मेथाइखौ आं गावनो सुजुदों, गावनो रोजाबदों। मेथाइआ जोंनि बे ओनसोलाव बा जोंनि बर' ओनसोलाव ब्लेक बिउटि समायना हिन्जावा सासे टेलरिं, सासे दुर्जि, बैसो जानानै थानाय हाबा जायै दुर्जिया, हाबा जायालासै थानाय दुर्जिया बोदि ब्लेक बिउटिनि सासे रमान्स जादों, बेखौ लानानै आं सुजुदो। बेखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। आं नैबे दिनै दैजेमानि मोनसे ग्रासलेण्ड स्पटआव मोननैसो शट लानो फैदों। बे शटखौ आं नोंथांमोननो गेजेर गेजेर दिन्थिगोन। नोंथांमोना नायनानै कमेन्ट खालामनो हागोन, लाइक खालामनो हागोन, शेयार खालामनो हागोन। आसा खालामो नोंथांमोना बयबो बरायनानै लायो। आं बिनि नुथायफोरखौ नोंथांमोननो मोननैसो साननैसोनि उनाव पाब्लिश खालामगोन। नै जोङो दैजेमानि ग्रासलेण्ड स्पटआव मोनफैबाय। बेहाय एसे जोङो मेकआप खालामबाय दङ। नै हिर'इनखौ मेकआप खालामदो। नै जोंनि हिर'इना, बिथांनि मुङा जोंनि ओनसोलनि मस्ट पपुलार ब्लेक बिउटि। गुबै मुङा जाहैबाय सोदोमस्रि, आरो नै बिथाङा जाहैबाय मेकआप मेन, जोबोद मोजां। मुङा महिमा हिमानि बसुमतारी। खुलुमबाय। बे मोजां माने मेकआप खालामो, पपुलार। नोंथांमोनाबो बिथांखौ लानानै जोंनि फिल्म इन्डास्ट्रिनि खामानि मावनो हागोन। नै जोंनि गेजेराव दङ केमेरामेन, बिथांमोनखौ आङो फारसेनिफ्राय दिन्थिलांनो नागिरदों। बेवहाय बिथाङा नयन बर', गुवाहाटीनि बिथाङा केमेरामेन। बिथांखौबो आङो बेवहाय हेल्प खालामनो लाबोदों। आरो मेइन सासे केमेरामेन दंबावो, बिथाङा जाहैबाय नायस्रां गयारी। बिथाङा बैखै दङ। नैबे ग्रासलेण्डनि स्पट, जोबोर समायना। नायनानै ला ग्रासलेण्डनि स्पट। नोंथांमोनाबो बेवहाय फैनानै बे ग्रासलेण्ड स्पटखौ नायना जोबोर गोजोनगोन, इन्जय खालामनो हागोन। आसा खालामो नोंथांमोना फैगोन, बे जायगाखौ नायना लागोन। नै जोंनि बिथां केमेरामेन नायस्रां गयारी, बिथाङा बे एलबाम बानायनायाव केमेरानि रलखौ खालामदो। आरो नै बिथांजोंनो खाथियाव दङ हिर' जोंहा उत्तम बसुमतारी। बिथाङाबो बहाय रल दङ, हेल्प होनो फैदो आंजों। जोबोर गोजोननाय थाबाय फंबाय, गोजोन्थों। नै दैजेमानि ग्रासलेण्ड स्पटनिफ्राय आं नैबे फारामाव मोननैसो शट लानो फैदों। नैयो फाराम एरिया। नै
जोबोद मोजां जायगा बेहाय खेथि फोथार कख्लाबारि फाराम होननानै बुङो। आंनि नैबे एलबामाव करिय'ग्राफार हिसाबै खामानिखौ मावदों लैथोमा मोसाहारि। नै जोबोद मोजां करिय'ग्राफार। नै आरो नै जोंहा मेन्देलानि फिसाला केन्देला, बेबो जोबोद हेफाजाब होदों आंनो बे खामानियाव। आं गोजोननाय थाबाय बिसोरनिसिम। नै फारामनि स्पटफोरखौ नायनानै ला, नोंथांमोना बे जायगायाव फैनानै भिडिअ खालामफैनो हागोन। गोबां लकेसन दङ, मोजां मोजां नुथाय खेथि फोथारनि। आंनि सटआ दिनै बेखिनियावनो जोब्बाय। साननैसोनि उनाव नोंथांमोना आंनि बे भिडिअ एलबामखौ मेब्ला सिखारि इउटुब चेनेलाव नोंथांमोना नुनो मोनगोन। गोजोननाय थाबाय, गोजोन्थों।